कलेजनि छात्रफोरा थाबायलांगासिनो लोगोफोर गोदान भिडिअ फिन बरायफिननो थाबाय गासिबो लोगोफोर माने दिनै जों बिजिनियाव थांनो नागिरदों जावसुनि न'आव आरोना जावसुनि न'आथ' बिजिनि मा होनदोंमोन गामियाव बिजिनि दाङाइगाव दा बिजिनि दाङाइगावआव थांगासिनो सानैजों नायलांबाय बिदिबा लामाफोरा माबोरै ना मा होनो सल' लोगोफोर नैबे आगदाथिं थांब्ला माने मेन माने गवालपारा टाउनखौ मोनहैसिगोन ओमफ्राय जोंथ' सिदासो थांगोन माने ब्रिज जानानै नर्दार्न ब्रिज जानानै बिजिनिया फाइनालि लोगोफोर जों दायो नर्दार्न ब्रिजखौ मोनफैबाय दायो राखालदुबि सफैबाय नै दायो माने आगसिखौ हाबलांबा बङाइगाव क'क्राझार श्रीरामपुर आरो आप टु माने वेस्ट बेंगल माने इजान थांजोबनो हायो आरोना आगसिखौ थांब्ला ओरैनो डाइरेक्टलि आरो नै सिदा थांबाय थायोब्ला माने बाक्सा उदालगुरि आरो लोगोसे गुवाहाटी डाइरेक्ट थांनो हायो आरोना बे र'डा बिजिनि जानानै आइ दैमानि ब्रिज मोनफैबाय दायो नै माने बेयो आइ दैमानो ओमफ्राय बै ट्रेन लामा आरो टलगेट मोनफैबाय थांनानैनो आगदाथिं हाबनांगोन आगदाथिं हाबब्लानो माने जावसुमानानै न'खौ मोनसिगोन दाङाइगाव सफैबायानो दा माने जा आगदाखौ ओरै हाबनांसिगोन आरो 1 किल'मिटार इनिफ्राय 1 किल'मिटार जायो आरो जावसुमानानै न'आ जायगाफ्रा मोजाङानो जावसोनि न'आव सफैबाय दायो माने जावसोमानानै न'आव न'फ्राथ' बिराद मोजांखा नै आरो नै जावसोआ माने आला खाला मोननानै दं आरोना एसे गोबाव जाबायमोन नामाथाय न'आव फैया ओमफ्राय नायदो होनब्ला न'फोरखौ रावबो गैयानो सासे कलेज थांदों सासे माने पुलिस खारनो थांदों ना मा होनदों उन्दैया पुलिस खारनो थांदों ओमफ्राय गेजेरा कलेजाव थांदों साथामना बिस्रा बिदा फंबाय साथाम बिनानाव गैया आरो हौवा गोजा ओमफ्राय सासेया जाहैदों कलेज थांदों ओमफ्राय सासेया माने पुलिस खारनो थांदों ग्रानो नै मा जानो नागिरखो नायलाय मा हानखो मा होनो बेखौ साग्ला टेङा सेंग्राफ्रा जाखांबाय नै गोलै खर' मोजां लेबलै गोखा जागोन मा सिस्टेम जागोन गोखै जानाया मा होनोमोन मोजां होनखो ये जाबाय साग्ला टेङा फैग्रानो जोंनिया फैग्रा नै जानोसै जोङो मोजां दे मेगन हाबगोन मेगन हाबबाथ' सेस दे एसे गोरा दे ना रोग्ला नामा देनो गाव गासिबो होजोबनांगोन आं देनाया जाबावाखैनो दा गाव देबावबाय नै रेडि जाबायानो फुरा फानलु संख्रि एकदबारे देनानै फुरा लगायखाजोब्बाय आरो जाबाय नै जों फुरा गोखैखा मा नांदों जानानै मोजां गोथावथारना जावसुमानानै न' खाथियाव दुब्लिबारिया बारा गोजान नङा हाइरडआ बेनो नुहुरनायफ्रानो हाइरड आरो बै न' नुहुरनाया नै गारि खारगासिनो दं बारा गोजान नङा ओरैनो नुहुरखाजोबो दायो जों नै माने बिजिनि टाउनाव थांगासिनो दङ माने गवालपारा जानानै थाङोब्ला आगदाथिं आरो बाक्सा जानानै थांब्ला आगसिथिं जाहैयो आरोना बे बिजिनि टाउना ओमफ्राय दा जों थांगासिनो दङ नायलांबाथाय लोगोफोर बिजिनि टाउना माबायदि ना मा होनो लोगोफोर सल' बिजिनि टाउन सफैबाय नै दायो माने बेफोरनो माने बेनिफ्रायनो बिजिनि टाउन जाबाय नै जों दा माने बिजिनि कलेज सफैबाय आगसिथिं नै बे बिजिनि कलेजनि छात्रफोरा थाबायलांगासिनो दं सुथि जाबाय माने सुथि जानाय कारेक्ट टाइम सफैदों आरोना जों छात्रफोरनि जों दा नै मेन टाउनाव थांगासिनो दं दायो
नैबे फेरेंगा क्लाब फुटबल माने स्टेडियाम बिजनीनि बेयाव माने फुटबल खेला जायो आरोना फिल्ड SBI बेंकआव सफैबाय दायो नै जों लोगोफोर माथो होनबावनो हरबो जाबाय बिरादनो नै जासाव दोङो गाबोन जों क'क्राझाराव थांगासिनो दं ओमफ्राय नेक्स्ट नुनो मोनगोन दि ओमफ्राय आरो बे भिडिअआ माने इमान माने बुजायनो हायाखिसै माने लामा लामा ओरैनो देखायबोबाय बेनो आरोना